मैगं खायनानै गैया नै दिंखिया संबाय सुबुङा साब्रैजों एसेल' साब्रैजों एफाएसेल' गैयानोबा दिंखियासो बांसिना खाबानो मोनोबा दिंखिया मैगं खाग्राफोरा गोथौब्रा एसे मैगं खानो दै बालायनांगौ मोनदों गैया माथो गोरलै गोरलैथार गोरलैथार गोरा गोराथार सिगांनिया गोदैमोन ओमफ्राय मुलि होबायना सिबुं मोनैनि दिंखिया खाबाय नामा गंना होलै नानिमोन लावगोनबो सबाय makan. Hah? Enggak pernah nih. Masuk sekali tuh. Dalamnya apa? Sarayasnya nggak apa? Sarayasnya siapa?
lasing. Sarap siya sa na sarap siya. Meron baik ini juga. Tunggu dyan sih. Sama. Oh, tadi ya. Sana istirahat. Gusto ba dyan din eh? Siya ba? Siya, ay, ako ba? Uri. Nagkata na siya, sila ka na siya. Oh, kung dito sila ka na dito. Ano yan? Ano yan? Ano yan? Mana? Sinabi.